नै जानायनि लाहार फाहार जाजोब्बाय लाबाय। सोर जायो? दा बे आंनि लाबो नै सोरसिम बेसे जागोन गंनै जाबायना लोगोफोर। गिबियावनो बरायबाय आं चेनेलाव गासिखौबो। दायो दिनै फिसा पार्टि दं जोंना न'आवनो। आं गामियाव दंफैयो माने। जोंनि न'आ नायदो नै। दा दिनै जों माने चिकेन बिरियानि बानायना जागोन आरो जोङो बयलार लाबोखाबाय आरो दा मासे लायबावगासिनो दङ। नायलांबाय दा भिडिअखौ। नै लाना फैबाय बयलारखौ मा हाबाय। नै बयलारखौ लाना फैबाय दानि आरो लोगोसे बेनो मा मा नांगौ बिरियानि बानायनायाव मा मा नांगौ बेखौ मस्लाफोरखौ लाना फैजोब्बाय। एकदम बेखौबा मा मा होनोलै आंबो बिरियानि बानायफेराखैना जोंना बेंगलराव सासे बा फाग्ला बेखौ जाबाय थाबा बाराद्राय मा गेस जालाङोनो। अबेखौ? बिदिखौ मस्लाखौ। बेखौ दा ओंखामावसो होगोन। नोंथ' मोनजाफेराखै खोमादां? आं जाया। हा? माखौ? बिदिनो हरलाय मोनजाफेरगोन ना फेराखै? माबि? बिरियानिखौ। आं जाफेराखै। हा खोनाफेराखैमोन ए दिनै जानाय नाय। नै जोंहानि बारिया नैबेयाव आलु गायदों माने आलु गायनाय दं बैसिम एकदम गुवार बिराद गुवारखा आयंमोननि बियो। ओरैजाय जोंहानि गय बारि ओमफ्राय सापात दंफां दाखालि साफा खालामजोब्बाय नै एकदम। दा माने मोसौ लांनो फैदों आरो आङो एसे गोजान जायोना दुब्लिया जोंना। मोसौ लांनो फैगासिनो दं हारसिंनो। मोसौ गायल'लै मासेल' दं। जगार खालामगासिनो दं आरो जोङो नै बिरियानि बानायनो। बिरियानि बानायनो। जानोसै। जानोसै। सामब्राम गुफुर नांबावगोन ना? नांगोनथ'। ए गथा गथा हाइजेंबो दं। मेन कारिकर जोंना नै बिरियानि बानायग्रा। आरो मोनसेखौ मा बानायगोन होनोमोनलाय? काबाब, चिकेन काबाब। बे पियास हाना लाबाय। बेयो मामोनलाय बे? बिन्स। हा? बिन्स। ए नै बेखौबो हाना लागासिनो दं दायो। थांगोन आरो गेलेदो दसे। बिराद मानसिफोर दं दिनै जोंहानाव। टिप्लु टिप्ला सोरानि सोरानि दङ। आरो जोंलाय? ओमफ्राय ओरैजाय महिलाफोर दङ। दै जादों बयलारनि बियो। बयलारनि दै जानदोंनो। जाग्राफोरखौ नायब्रा जाग्राफ्रा नै एस। होमबालाय। दाबखायावसो थायो। भगवा ओइ गमा बिरियानिखौ माला मोनजागोन हा? माला मोनजागोन? बिराद दुखु गोनांसो जाना दंलै। गामियाव नैलै कारेन्टआनो गैया आथिं। नोंसोर मा मा खालामो खालामलायबाय थादो। नै पियास होजेनबाय मस्ला मस्लि होबाय माखौ माखौबा। हिसाब ला। दाउखौ मासे लाबोनानै दंफ्रा एफा बुरजा। मानै। हो? मानै मोनसे हांगासिनो दं ओइ नैबेयाव। बिदा बिरियानि होनबा बिराद जानो नागिरो माने ओंखायनो बेखौ लेंहरनाय जादों आरो जानो। बेखौ होफागोन बेदरजों। नङा खबर बानायनो नागिरदों ना मामोन? खबाब नङा। होमबालाय मानो नांगौ बेखौ नाङा ना खबरखौ। होफालाजोबसै। बेखौबो जायोनो। बेदर दंबावोब्रा बे सानदोंनो। अबे? गोदोनिलै। नोंसोर दोनबाय माइरंखौ सुबाय नै एकदम खोमसि खोमलावथारलै बेयावबाथाय बे न' मोनसेयाव गामियावबाथाय। ओरै सोरबा मोसागासिनो दं नैथिं। बाबा मोसादों आरो। सुबावनांगोन हा दै दंना गैला? दं होबाय। बेदरखौथ' दहायनो होखांबाय ना आरो मा मा होबावगोन? दायोसो जागोन र'। दायो जागोन ना माइरं होग्रोबाय दायो। दैया नांबावगोन दां आबौ। नांगोन नांगोन नांगोन। माने बिसोरो बिदि मोनजाफेराखै आबैमोना ओंखायनो नै हरलाबायब्रा। आरो सोरबा होबावगोन हनै। हांनायखौ जाबायानो जोङो बयलारखौ एसे खामबाय बे बुस्थुआ। पियास हानाय। एसेल'सो माखासेखौ बिरियानि माबायाव होदों। হা, কেনেকুৱা লাগিছে বাইদেউ খাবলৈ? ভালে লাগিছে। ভাল লাগিছে ন? ভালে হ'ব, ভালে দা। मोनबाय जोंना नै बिरियानिया। जाबायलै नै एकदम बे बेदरा बिराद मोजां खारै सुथि। जानायाबो दाननांगौ। ए गाखोलांबाय गोजौआव। बरिया जाबाय। एक घन्टासोल' बाहेरावसो दहायनाथ'। जानो आदा एरगासिनो दं नै। सिङाव हाबहैसिगोन। नै लोङाबो लोंहोआबो दाना बिराद डेन्जार जाबाय आं। लेग पिसाफोर। लेग पिसाव थांखोलै। दहायनिफ्राय लोंनानै बे सिङाव हाबोलै गेब्लेगोन। बरिया जानोसै एबार। लेग पिस मोनसे फैबाय नै। बरिया नुनायालाय। नै जानायनि लाहार फाहार जाजोब्बाय, लाबाय। सोर जायो? दा बे आंनि लाबो नै फैबाय। बेदर बिदै हर, बेदर बिदैखौ। नैबे सबायजों दाउमोन। बेबो हा ओइ खालि ओंख्रियाव फैबाय थायो। नांगौ नांगौ। पियास लाबाय नै। जाबायसै नामा बेखौ? आं नांथ'आ र', आं नांथ'आलै र'। बेफोर नै। है माबा सबायजों दाउसो मोनजालाबायबाय। जानोसै आरै। बिदि जायाबा जौ लोंखायाबा जोङो। जात्रियावनो माबासो मा होनो हारासो खुगोदा होरो। आया जिसिना जाला सबाया। नों बिदिखौ मोनजागोन ना मोनजायाखैमोन? मोनजागोन ना मोनजायाखैमोन? मोनजाफेराखै? मा होनो बेखौ? दिनै थोरसि मोनबेसे जाखो? गंनै जाबायना? खालि एन्ट्रिल' मारियो। नों खननै लाबाय दा दिनै ओंखामखौ? खौसेनैल' जादों। ओमफ्राय गोथाव नंगौना नङा? गोथाव ना? खोस्लिनैसो जाबायगोन बे। नै जोबखाबाय, गामला गिदिराव गामलासेमोन आरो दंबावो थौआव। ओइ नै आरो जाबावनो नागिरदों। गासिबो जादों दिनै बिसोर फार्स्ट टाइम मोनजाजोबदों नै बिसोरो दिनै बिरियानि। नै बेबो बिरियानि फार्स्ट टाइम मोनजादों होनबा ओंखायनो लागासिनो दं। खनबासो जाबाय लानायानो। बिराद फाग्ला। सेकेन्ड प्रेक्टिकेल। जानाया अरानो गोबोरजोबबाय, जानायानो माने अरानो गोबोरजोबलायबाय। इसोर माने बिरियानि बानायग्राखा इसोरो सिगां बेंगलराव इसोर सानैया। मोनजायाखै होननानै जाखादों। इसोर सानैबो। माबाया रिल्सआव नायनांगौ र', प्रेक्टिकेल बायदि नुखायो। जोंना माबा होनांगौना गोथाव थावा बेखौ होनायाव गामिनि गावब्रा दं आरो। गावब्रा गावनि गावब्राखौ दिनै जोङो जाहोनायदों माने गोथाव जागोन जागोन। बुरियानो सासे बुरिया जायैनो जायो। आंनिया दंबावोलै।